जोङो 2010 सननिफ्राय बे गौरां साया जखन जोंनाव इस्टाब्लिश जाजेनदों बे समनिफ्राय जोङो दा थाजेननायनिफ्राय जोंनाव दा सम बोथोरनि समाव जेनेबा बोथोरनि जेनेबा जुलाइ मास बे मासाव बिराद खस्थ'जों जों भुगिबोगासिनो दङ। दा 2010निफ्राय दा जोङो 2020 जाबाय। बे बोसोराव माने दैज्लां बोथोरबानो जोङो बिराद खस्थ' सहायजुगता जों जानो मोनो आरो जोङो न'खराव जोंनाव दाब दाब मानसिफोर थाफैनाय दा बेयाव हारसाल' गैया बर'फोरबो दं आरो बिभिन्न मानसिफोर दंदेरो जों बाहाय मिसल थानाय मानसि बे हिसाबै जोङो बिराद खस्थ'यै थाबोनायै जोङो दिनै जानो गैया दिनै संनो गैया बहुत खस्थ' भुगिनांगौ जागासिनो दं आरो जोङो दा बेयाव जोङो माने बे खस्थ'जोंनो सोलिबाय थायो। दा जोङो जा जोंनाव मानसि मोजांफोर जेनेबा जोंखौ अननानै सोरबा होफैयोबा जोङो बेखौ संनानै जों खिस्ति जायो आरो जोङो बेजोंनो जों सोलिनानै दंगासिनो दं। दा जोंनि अबस्थाया बहुत गाज्रि जोंनाव दा न'खर मोजां गैया बे हिसाबै जोङो बिराद खस्थ' भुगियो आरो लामायाबो मोनसे थिग गैया। दा जोंनाव बोथोरै दैज्लां बोथोर सफैनाय लोगो लोगोनो जोङो बानाजों खस्थ' भुगिनांगौ जायो। दा सोरबा मोजां मोननानै जोंखौ अननानै जोंनो जानो थाखाय जोंनि उखैनायखौ जोंखौ बुजिनानै होफैयोबा जों बिराद गोजोननाय मोनो बे जोंनि गौरांसा गामियाव आरो दा जोंनो होफैया नङा दाख्लै हराव बाना जानानै थांबाय जोंनाव शुक्रबारनि मोनानि हरनि सम बिदिनो 10टा 11टानि समाव बे खस्थ'नि बुगै जोङो जानो गैयामोन लोंनो गैयामोन जों सोरखौ खबर हरनो जों सोरखौ लोगो हमनो जोंनाव जेबो साननाय बुजिनाय फैयाखिसै जों बेयाव फिसा थुम्बु खोंनानै जोङो बेयाव थानाय जाबाय। बे थानाय गेजेरै जोङो जाया लोङा जोङो हर ओरैनो थानांगौ बायध'था जाबाय मोसौ बोरमा अमा लानानै जों थानांगौ जाबाय आरो दा जोंनाव दाबो दैया जोंनाव खमायाखै। दा जोंनाव सरखारनिफ्राय जेबो जोंनो सहायजुगता लाबोना होफैयाखै। दा बे हिसाबै जोङो बिराद खस्थ'जों सोलिगासिनो दं आरो दा मैया मोनानि साननि 12टा 1टासोआव जोंखौ सोरबा मोजां मोननाय मानसिफ्रा जोंनो अननानै होफैदों बेखौ जोङो खिस्ति संनानै जानानै जों रायजो राजाजों गोजोननाय मोनदों। दा बेखिनिनिफ्राय आङो बहुत माने धन्यबाद होनबाय आरो जोंखौ साननो गोनां जोंखौ बुजिनो गोनां मानसिफ्रा जोंखौ दङ दासिमबो होननानै जोङो जोंनि बर' हारिफोरखौ जोङो माने साबायखर थाबाय आरो सिगां समनिफ्रायनो एसेबां मानि थाबनाय गैयै अखा हानायजों दिनै नोंथांमोननि गामिया सारा उसिफावनानै दङ। नोंथांमोनहा बे उसिफावनाय दैनिफ्राय रेहाय मोननो थाखाय मा लुबैयो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोनबा बे बान्दोफोरखौ मोजां थिग खोनानै जाहाथे बे दैया माने जोंनि ओरै गामियाव जाहाथे आलां फालांयै माने लोमलाबाया केनेल सिस्टेम मोजां जानांगौ ओमफ्राय बिदिनो लामा सामाफ्रा मोजां जायोबा मोजां जायो आरो ड्रेननि सुबिदाबो मोजां फैयो होमबा बेखौ जोङो सरखारनिफ्राय आसा खालामो आरो जाय जेनेबा दा जोंनाव दा गभर्नर सरखार जानानै दं बा जाय फैगोन सरखार बिसोरनिफ्राय जोङो बेखौ आसा थायो आरो মানে আজি 10 বছৰ মান হৈ গ'ল 2010ৰ পৰা ইয়াতে নতুন গাঁওটো হৈছে তাৰপিছত আজিলৈকে কোনো ভাল একটা সুবিধা পোৱা নাই আৰু ঠিক আছে প্ৰত্যেকবাৰ জুন জুলাই মাহত মানে এনেকুৱা প্ৰব্লেম হয় মোৰ অহা যোৱাটো মানে দিগদাৰী হৈ আছে। তাৰপিছত এতিয়াতো আৰু লকডাউন মানে কিবা বেমাৰ চেমাৰ ওলাইছে গতিকে আৰু আমাৰ হাৰাশাস্তি হ'ব লগা হৈছে। এতিয়া কি কৰিম আৰু উপায় নাই চৰকাৰেও আমাৰ এইফালে নাচায়। যি হোক যদি চৰকাৰ অলপ আমাৰ এইফালে চালে অলপ ভাল আছিল তো কোনেও নাহে সুধিবলৈ। যোৱাকালি আৰু এনেকৈ এটা মানে মানুহ আহি আমালোকৰ ইয়াত অলপ কিবা কিবি দি গ'ল খিচিৰি যি হোক বনাই চনাই আমাৰ ৰাইজে খালোঁ আৰু কি গোটেই ভাগ চাগ কৰি এতিয়া যদি চৰকাৰ অলপ চায় তেনেহ'লে ভালে হয় আৰু কি ক'ম আৰু এতিয়া আমি মানে ক'বলৈ লগা একোৱেই নাই যদি কি মানে আমাৰ লগত একচুৱেলি এনেকুৱা হৈছে মানে দিন হাজিৰা কৰি খাওঁ মানুহ কাম চাম ইনকাম চ'ৰ্চ কোনোৱেই নাই ঘৰত বহি খাব লাগে আৰু ৰাস্তা ঘাটো ইমান ভাল নহয় ওলাবও নোৱাৰোঁ পানীটো হৈ থাকে কণ্টিনিউ।